हस्पिटालाव दं होननायखायसो आङो फनाव जेबो बुङासैमोन। मा जाखोबा बिमाया? अब्लाबो बे राजा गोमानायखौबो खिन्थानांगोन ना बेनोबो। बिस्रा अनसोयो बाबुखौ। नङाबा उनाव मानो खिन्थायाखै जानानै माबा दुखु मोनगोन ना। बेहायनो फै होननायखाय फैबायमोन आं, माथो सफैदिया। फन खालामनि र'। बेबा मा जामारदों बिमायाबो, नङाबा आंबो हस्पिटालाव थांना नायगोन। जोंखौबा खथ' नायफैदों बियो, गोदो आइ लोमजानायावबो, ओमफ्राय बाजैनियावबो। र' फनखौनो खालामसैलां। औ, हेलौ माहि। औ, हेलौ। नों फैगासिनो दा? आं नेना दङमोन नै। औलै थांगासिनो नै, दासो अभार ब्रिज मोनदों। दे बिदिबालाय फैदो। औ, नेथ'बाय था दे, आं थांगासिनो। दे बिदिबा दसे नेबावसै। माथो आसोला बेयाव नेनानै दं। ओमफ्राय माबा जालायखो बेहाबो? फैनोथ' गोसोआनो बाबायसोमोनलै, अब्लाबो फैस्राबायलां। बेबो लेंहरबाय जेला। ओइ! सफैबाय। औ। बा नेगासिनो माथो, नेनो बायाखैथ' ना? नेनो बायाखै आङो। माबा, नों फैगोन होननायखाय आं नेबायानो थाबाय आरो दसेबाव। आच्छा, ओमफ्राय जुदि आं नोंखौ थगायनाय मोनबा, फैनो होननानै फैयामोनबालाय? होमबाबो जेबो नंलामोन, आं सानदोंमोन जे नों सोलाबासै होननानै। अके, दे होमबालाय। ओमफ्राय मा मेथाइ जाहैयो दै, आंखौ मानो लिंहरामोन? आं हले दिनै मेथाइ मोनजायाबा थाङालै। नों मेथाइ जाहोनांगोन दै। जागोन दे आरो होमबा। मा खोथामोन ओमफ्राय अखाफोर, जे नोङो आंखौ सोलाबाबाबो दसेबाबो लिंहरथारबाय जे? औ माहि, आं सानदोंखि नोंनो फनावबो बोरै खोन्थानो, नोंबा बेबा मा टेनसनाव दङ। फेस टु फेस खोन्थानाया अब्लाबो आलदा खोथा नालाय। नाथाय सानबाय खोन्थाखायाबाबो उनाव नों गाज्रि मोनबालाय, बेखायनो। ओमफ्राय मा जामारदों नोंसिनि आन्टिया? मा बुंनोब्रा अखाफोर, एसे हस्पिटालाव एडमिट खालामना दोननांबाय आइखौ। आइनि लिभारानो एसे प्रब्लेम जाना होदोंलै, बेखायनो। डक्टरा बुंदों साननै सानथामसो एडमिट दोननांगोननो मानसिखौ। जोबोद सिरियासथार नामा आन्टिया? आम सरि मेहेर, नों सोलाबाबाबो फैनांबायना। इट्स अके दे, दायो आइया हस्पिटालावनो दंखायो नालाय, डक्टरफोरनि नोजोरावनो दंजोबखायो। ओमफ्राय माने प्रब्लेमा बेसो जादों आरो ना, न'निफ्रायबो रावबो गैया नालाय, आं हारसिंल' थानाय जादों हस्पिटालाव, बेखायनो दा दसेनो मुलिबो लायनांगौ जायो नालाय। नोंसिनि पापायालाय? ओमफ्राय नोंसिनि फेमिलिनिफ्राय रावबो फैयाखै? जोंना आफा गैया, बिनिफ्रायथ' फेमिलियाबो दंबाबो गैयिखौनो होनजायो। गासिबो सिखाव जोंना फेमिलिया, माने सेल्फिस, गासिबो सेल्फिस गोजा। मा? बेबायदि समाव फैनो नांगौ, गावजों गावनो मदद होलायनांगौ ना। दाबो जेबो नंला दे माहि। ओमफ्राय आं नायनो हागोन ना आन्टिखौ? नांथ'लालै हाथरखि, सरि माबा अखाफोर। आं हेन्डेल खालामगोन हारसिंनो, गासिबो जेबो नङा दे। नों गाज्रि मोनगोन नामा आं नायबोला? मानो मोननांगौ दे, मोना। थेवबो नों नायबोला दा आरो सिरियास जालायगोन ना आइयाबो, बांसिनसो सिरियास जालायलांगोन बे, बिदि हथादै थांनो हानाय नङालै। माब्लाबा नायदो अखाफोर, दिनै नांथ'ला दे। माने नोंलाय आरो मानो थांलाय फैलाय खालामबावनो, माब्लाबा मोजां सम लानानै नायफैफिनदो आइखौ। दे होमबा, माने आङो रावबो गैया होननायखाय एसे नायथावथाव आन्टिखौ थांनो सानदोंमोन आरो। नोंबो गोबांबार जोंखौबो नायफैयोना हस्पिटालाव, सोरबा जोंहाबो आंगो थाबा। माने जोंनि आइयाना एसे बोरैबालै, सिनायै मानसिखौ बारा एसे खेंख्रा टाइपनि मानसिया। बेनिफ्राय आरो हिनजाव लोगोबा एसे बोरैबा रियेक्ट खालामनो नागिरो नालाय मानसिया। I hope you understand. अके दे, जेबो नंला, माब्लाबा नायनोसै। खायसेनिया बिदिनोखा फेमिलिया। माबोरै मोनदोंलै? नोंसा नोम्फा मोनदों आं, नोम्फानो। आंखौ मानो बिदि खाना दोनदोंलै गोख्रैथियाव? आदे, जों जोंनि सुथुरखौलाय मानो खेवरांबायनो दिनै? नोंखौलाय खानानै दोनखानायखौ जों खेवबा नों खारा होमबा? खारा? नों खारा? आरे नों मोनथिगौना आं सोर? आंखौ मानो बिब्दि खाना दोनदों नों? बे बस्थायाथ' सिगाङाव हैगारगोलाय, आरो आंनि आखाया खेव। आंखौ जाम्बा नंदोंलै, आं खेवनायाव गैया। मोजां माथोब्रा, हिंगारलाय आंखौ, हिंगारलाय। जिथु बस्था सस्था होनानै आंखौ फुथला रखम बानायना दोनदों नोंसोरो। आं खि नोंसोरखौ गिनो
थिनो नालाय हो आं नोंसोरखौबो लांफागोन लोगोसे आंबो बिनिफ्राय थांगोन बेनिफ्राय बुंनायसाय आंखौ मानो खादों नों मानो लाबोदों बेवहाय दासो मेन खारनाव फैदों दा फार्स्टआवथ' नोंनि थाखाय मोनसे एकदम बारे जों जेखौ होनगोन नोंथ' बेखौनो खालामनांगोन आंखौ साखर मोनदों नामा जे नोंसोर जेखौ बुंगोन आं बेखौनो खालामगोन हा नोंसा मा नोम्फानि साखर सानदों आंखौ नोंथ' आरो जोंजों बेबायदि खाख्रबना दोनजाबाय बिनि सायाव नों इसिबां दुगि खोथा बुंबावदोंलै आं माथ्र खालि बुङाल' आं खालामोबो दे अब्लालाय नायनि ओमफ्रायनिथ' नोंलाय जोंखौसो गिनोसो नांगौ जों जाबाय गुन्दा हो मा होनो गुन्दा बे तेरिथ' गुन्दायानो जा जियानो जा दाथ' नों खालि मुनुसमायाल'सो गोख्रै खेव आंखौ नोंनाव सुपार पावार दं नामा हो आंनाव सुपार पावार थानायमोनबाथ' बाथ्रायानो एसे आलदा जागौमोनलै आच्छा नोंनि महर मुस्रिखौथ' नायनायनि आङो देनाय बोखारलाय आंनि बस्थाया नाथाय जोंनि मोनसे खोथाखौ खोनासंना लाग्रोलै ओइ सेंग्रि नों मोजाङै गोसोआव ला दा जों नोंखौ किडनेप खालामबाय किडनेप आच्छा आंखौ किडनेप खालामना मा मोनगोनलै नोंलाय अबेनि आंखौ किडनेप खालामग्रालै नोङो हो जायखिजाया मोनसे खोथा नोङो बै सान बसुमतारीनिफ्राय एकदम गोजानाव थादै हो साननिफ्राय गोजानाव थानो नोंलाय सोर हा आंखौ बिब्दि बुंनो नों मोनथिया नामा साना आंनि सुर मोनथिनायखायनोथ' बुंदों नों जेसेबां हायो साननिफ्राय एकदम गोजानाव थादै सेंग्रि जोंथ' दा खालि नोंखौ वार्निंल' होदों नाथाय नों बुहुद प्रब्लेमाव फैनोबो हानायलै जोंनि खोथाखौ जुदि नों मानियाबा आच्छा आदै साला नों मा बाला बुंबाय थादोंलै आंखौ थुनथिलिखौ साला आइदै पापिस्त गुन्दा आइदै बबेनिफ्राय एथ' सक्ति फैखोब्रा साला नों आंखौ आंनि साननिफ्राय गोजान जानो थिननो सोर बे मामोन अखाफोर ओमफ्राय नों लिंहरनाया दे नोंनि खोथाखौ बुंदोलाय माहिर जोंना बाजैया बिराद गाबगासिनो बाजै एलिसाया बाबुआनो माबा दाख्लैनिफ्रायनो गोमानानै दङना गोमानो माने बे एथ' उन्दै गथ'आलाय बोरै गोमानांगौ जाखो आरो बहाय सोरजों थांदों सोर लांदों औलै जोंहा मिथिसार बाबुआ बहा थांखो ना आदायासो लांखो मिथिया आदायाबो न'आव गैया हाब बेबायदि एथ' उन्दै गथ'खौलाय मानो लांनांगौ बेलाय बिमा नागारनानै बोरै थानो हानांगौ बे गथ' उन्दैया अखाफोर नों बेलाय एसे मेन्टेल टाइप नामा हो बे खर' मेलेमाव जेबो गैयि गोबोरखि मिथिला बेखौनोथ' जोंथ' रायखायोआनो आदाखौ मारैबा जालांथारबाय दाथ' अयनायद्राय जाबायना बेना जुदि बेनो लांदोंबा राजाब मिथिसारखौ आरो जुदि बेनो लांदोंबा नोंसोर पुलिस स्टेसनाव थाङा मानो कमप्लेन है FIR होनानै हो बेखौ जेलनि दालि ओंख्रि जाहोलै बेफोरबायदि बिदाखौ अनना लाब गैया मिथिबाय अखाफोर आंथ' दामगोनसो जुदि बे मिथिसारखौ लांदोंबा औ नाथाय आदाखौ नेदोंमोन आरो मिथिसारखौबा बेबो लांमारदोंना लांमाराखै एसे सोंग्रोनो गावनाव होननानै बाजैयाथ' गाबै गाबैनो मा जाखो हालोदा लाजिनाय मोनगोन ना मोनालै बेलाय गावनि फिसाखौ बिदि लांनो बिमानिफ्राय गोजान खालामनो बेनो लांदोंबा बिफा नङालै बियो दामनांगौसो बिदि मानसिखौ आंनि मामायखौलाय बहा लांखो सोर नोंसिनावथ' रावबो फैयाखैबा जुदि माहिर आलासिबो रावबो फैयाखै जोंनावथ' ओमफ्राय बिदि खालामथावथावथ' रावबो गैयाना मानोलाय बिदि बिमायानो दसेखौनो दोनखियामोन थाबायानो थाखायो दसेयावनो उन्दुलांदोंमोननो बिमाया बेयावनो दरजाफोर फांना उन्दुआ नामा दरजाथ' फांनाया एखनबा फाङा माने आदा फैयाबा ओरैनो खेवना थायोमोन आरो नङाबा रागा जोङो नालाय होमबालाय माखौथो नायबाय थानो बेनोखा बियो बेनो लांगोन आरो सोर जानो नङाबालाय बिदि थाबायनो रोङा माया गथ'खौलाय आरो एफा उन्दैखौ सोर लांथावनो सुथुरबोथ' गैयाना बिदि लांथावथाव दा सिन्था जाबायलै आंबो दुखुबो मोनगासिनो बाजैयाबो जा गाबबाय थाबाय आरो सोरलाय दुखु मोना जानो दे जोंनो माबायदि मोनदों आरो बाजैयाथ' बिमाना एखेयानो गावजोबखाबाय बियो आयै अन्थाव बाथाव गथ'खौ ओंदियाना जोलैनि हांगारसो साला बेबायदि मानसिखौ ना बुहुमावनो थानो समाया बेबायदि अननो रोङाबालाय मानो फिसा खाङोब्रा थोद दा नोंस्राबो बिदिसो जाना दं आरो होमबा ना औ माहिर दा नोंनोबो खिन्थाखायाबा उनाव मोनथिबा मानो खिन्थायाखै सानगोन ना बेखायनो खिन्थाखाबाय आङो जेरैबो प्रब्लेम जाबायना दा आंबोथ' थांथ'नो हाथ'वा ओरैबो थांनो हाथ'वा आंहा हस्पिटालाव थांफिननांगौ मा एथ' उसुबिदा जाखोब्रा थोद अखाफोर आंथ' दा होमबाबो थांथ'नो हाथ'नाय नंला आइजों थांफिननांगौ
आङो गाबोनफोर सम बहननानै थांसै नामा? जेन'बा आं फनाव खबर लानोसै ना जागोन दा? औ जायो दे मेहेर आंबो बुजिगौ नोंनि प्रब्लेमखौ दे होमबालाय आंथ' आसलि गुनेगार नंखाया सोर नोंखौ बिब्दि फाथायहरा हा बिनि सायाव नों आंखौ फान्देना लिंहरनो सानदोंमोन आयौ बुङो दानो नोंखौ बेवहाय गावथारगोन आङो बुंलाय सानखौ आंनिफ्राय गोजान जानो नोंखौ सोर बिब्दि खालामनो थिना आयौ जोंनि खामानियाथ' नोंखौ बिसिम लाबोनायल'सो बिनिफ्राय आं जेबो मोनथिलालै आं एखौ मोनथिला बे नुदोंना आंनावबो दोङो नोंखौ दानो बे नोंनि खफ्रिखौ फुरा तामाम खालामजोबनो हायो आङो बेनिफ्राय तरबुज बायदि गेब्रु होजोबगोन आं मिथिबायना बुं गोख्रै आंखौ सोर लाबोनो खोन्थाया नोंसोरखौ आरो फना सोर हरनाय आंखौ नों जोंखौ पाता लागायनो नामा? साला दिना होलै दिना हो जोंखौ हमनो नोङो जोंखौ ओइ खार गोख्रै खार एसेयावनो हमबायमोनलै बे जोंखौ थौ ओइ साला पापिफोर गवा नोंसोरो आंखौ खर'आवसो देबावदोंना मामलाया एसे बोरैबासोलै मानसिनि महरखौथ' नुखाबाय नोंसोरखौ नागिरनो हायाबा बुथारजोबगोनलां आरो बेलाय मा जाखो एसेबां बुरजा रां बे सिखावफोरनाव बोरै बेथ' बे जाबाय र' बिसोरथ' सिखाव माबा मोनसे बेरेखा खामानि मावनानैसो बिब्दि खामायदों जानो हागौ नाथाय मोनसे खोथाया आरोबाव सानखौलाय आंनिफ्राय मानो गोजान जानो थिनदों जेन'बा आङो बेखौ र' गाबोन पुलिस स्टेशनाव लांनोसै डाइरेक्टनो मा खामानि मावखुमादोंमोन बिसोरो एसेबां बुरजा रां लानाय बे जायगाखौबो मोजां नायग्रोबावनि आं र' जायगायानो बोरैबा सिखावखावखा आरोथ' आंनो फन खालामना बुंहरनायाबो मोनसे प्लेननिनो पार्टखामोन खोमा बिसिनि हेलौ थुनथुलि औ सान सरि दे आं फन हरनो हाथ'वाखैमोन एसे माने जोबोद मा बुंबावनो आं फनावथ' बुंजोबनो हाला दा फैना बुंसिगोन दे थेंक गडलै थुनथुलि नों खमसे खम फनथ' हमबाय फनथ' नङाबा आं जा गिनायसो मोनबायमोनलै जाम्बा माखौ गिनो दे नोंनि थुनथुलिया ओरैनो जानला माबा माबि जालाबायग्रा सानदों नामा जायालै सान मिथिबायना ओमफ्राय नङा नों फैगासिनो ना आं नोंखौ लायनो नाङा दे सान आं थांबाय दङ दे टेनसन दाला ओमफ्राय नों न'आवनो दं ना औ नों बुङोबालाय आं लायसिगौमोन आरोथ' आं नोंखौ नेगासिनो ना औ दे होमबा नेबाय थाथ' आं फैगासिनो बाब्रे गोसोआ खें मोनबाय थाबायमोनलै दासो फैसिगोन होननायखाय एसे गोजोनबाय आङो बोरैबा मोनबाय थायोना गोसो सिङाव गाबोन सोरांबानो आंहाबो थांथारनांसिगौ ओमफ्रायथ' दे थुनथुलि फैबा आरामसे थांनो हासिगोन आं गाबोन थुनथुलि सिहना खबर गाज्रि जानो बावला नोंना र' दसे सम सानजों नों हाबा जानायखाय सान्थि संसार जासिगोन नंबाय नङाना नाथाय बेबायदि जाजोबा दा नोंनि समाबो गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांगोन दे नेना थाथ' जोबथारनायावथ' थाङै थुङै नों आंनिनो हिनजाव जाखागोनबा टेनसन गैया आंहा जेबो आइ बिखुनजोआबा बोरै जानानै दं खबरा बिनिफ्राय सान 24 घन्टा नोजोर दंखायो नोंनियाव मिथिगौना नोङो नाथाय नोंसोर बिसि फिसायालाय मा फात्ता आंखौलाय खोनानो मोन्दों साना बहाबा थांनो ओंखारदोंनो थांदो दे सान दे थां थ' नोंखौ थुनथुलिनि लाइफनिफ्रायनो आउट जाजानो लुबैखायोलै मानोना आं मानसिखौनो फसायखाया नोंखौ ओरैनोथ' नोंजों जेबो दुश्मनी गैयामोन नाथाय थुनथुलिखौ हाबा खालामनानै नों आंनि बिराद गिदिर दुश्मन जाबायलै मिथिबाय आंनि गोसथोनायखौ हाबा खालामनानै होमबा आं थांसै दे नोंबो मोजाङै मोजां आन्टिखौ आं दा खबर लाहरफिनसै माबोरै जाखो माखो आन्टिखौ मोजाङै टेक केयार खालामबानो जाबाय दे औ दा आरोथ' बांसिनसो सोलाबथ'नाय नंला आइयाबो खामानिबो मावथ'नो हानाय नंला नालाय आंनो गासिबो नायथ'जोबनांसिगोन आरो औ दा बिदि प्रब्लेम जानायावलाय माथोबाव बिमा लोमजाबाबो नायनोथ' नांगोन ना माहिर टेनसनानो फैबाय होनबाथाय ओरैबो फैयोना माथो बुंबावनो ओमफ्राय नों दखानाव थांनो होननाया फैदो हाबलांनोसै
नांथ'ला दे अखाफोर आंबो बिथिं थांखासिगोन नालाय ससे दोनलांसां अब्ला माब्लाबा मोजां समाव लोगो हमफिनसै ने दे बिदिबा ससे थांफानोसै आंबो औ आरो गारिया सालायदो ना आं जिरायनोसैलै नों सालायदो थोद आं सालायनो रोङालै मा हाब दानि दिननि सिख्ला जानानैनो नों गारि सालायनो रोङा नंखायना नंगौलै नंगौलै मा जोंफोरा बेफोरखौ बायनोबो हाया सालायफेरनोबो बहा मोननो आरो मालायनिखौबोथ' मोनबाय थाया नालाय बेखायनो आं सोलोङाखै दे उफ नंगौना दे जागोन दे हरदो बिदिबालाय समा मोजांबाथ' लं ड्राइभआव थांजागौमोन ने आं बेरायनो बासोयोलै मालाय थांदों लोगोफ्राबो बहाबा बेरायनो गरम बन्द'आव आंहासो गैया थांनांगौमोनब्रा बिएफोर दंबा मानोथो थाङाखै नोंलाय आंना बेफोरबायदि गैया दे आरो आं बिदि पिएफजों जानला मोनला बेरायग्रा नङाना मोजां गथ' होमबालाय दे जिरायद' दासान्दि दिन खाराब सोलिगासिनोलै आंनाबो गोसोआनो सान्थि मोनथाराखै एसेबो सानसे मोजां समबो फैगोन दे गाज्रि समाबो थाबाय थाखाया आलासि बायदि थांफिनगोन बेबो नायनोसै आरो जिउआव मा सोलिलांबाय थायो